गिबियावनो आं उदालगुरि हालामनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आंनि गोरबोनिफ्राय हामलायथि बावग्रोयो आरो नैथियाव आं जोंनि जा मानिजाथाव जोंनि रिपर्टारफोर बिथांमोनखौबो आं गोरबोनिफ्राय हामलायथि बावो। दाना उदालगुरि हालामाव फैनानै माबोरै मोनो होनोब्ला बे आंनि थाखाय गोदान नङा। मानोना आं जेब्ला स्टुडेन्ट समावमोन तेजपुराव थानाय समाव उदालगुरियाव आं फ्राय फैफ्लेबाय थायोमोन। नाथाय आं बेखौल' एसे साबसिन मोनदों, जोंनि बे हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां लेखा गोरों जाबाय खिन्थु बेखार जानानै दङ। थांनाय 17 बोसोराव जोंनि उदालगुरि जिल्लाया BPF खुंथायनि समावहाय गोबां गुन जों जुदि क'क्राझारखौ रिजार्भ नायो बा हाग्रामानि साखाथि फाखाथि न'नि जायगाफोरखौ नायो होमब्ला बिराद गाज्रि नासयजादों, गाजबजादों, सोबख'जादों। बेखौ दा आं हमदांनो मोनदों। बिनि थाखाय आं दुखु मोनदों। गोबां आफादफ्रा होनोब्ला गोरोन्थि जागोन। मानोना आफादनि माखासे दैदेनगिरिफोर बायजानायफोर होननानै बुंनांगोन जोङो थोंजों बुंनो थाङोब्ला। मानोना नोंथांमोना नाय NBCCC नेशनेल बर' ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि दैदेनगिरि सानैया बिबानखौ गथायनानै होजायाखैमोन आरो समायखिराबो लानो मोनाखैमोन। बिथांमोना दिनै दुलाराय जोंनि बर' ख्रिस्टियानफोरखौ फानदों। बर' ख्रिस्टियानफोरखौ राजखान्थिनि खैसाराव सोनानै दिनै बिथांमोना गाव गावनि साननाय हनाय लुबैनायखौ साक्सेसफुल खालामनो हाग्रामानि जानानै बाथ्रा बुंहैदों आरो BTR रिभिउनि बाथ्रा बुंदों। गुबुन फारसे दुलाराय बर' साहित्य सभानि आफादगिरि नेहाथारियाबोथ' भट टेकिं जायाखैमोन आरो बिथांमोनाबोथ' दिनै बिथांमोननि सार्चखौ मोनाखैमोन। बबे पावारखौ लानानै सोर बिथांमोननो मोन्थाय होखो दिनै बर'नि राजखान्थिखौ बिथांमोना डिसाइड खालामनो। थिग दं, जों बिथांमोनखौ फोथायो। बिथांमोना बर' हारिनि मोनसे सिनस्रि, जाय समाजारि सिनस्रिखौ जों बर' हारिनि सिनस्रि होनो। बिथांमोना जुदि सिनस्रि हिसाबै गनायजाबाय थानो लुबैदोंब्ला बिथांमोना मोनसे बाथ्राखौ रोखायै मिथिनाया मोजांमोन। बिथांमोना गावसोरनो दैदेननांगौमोन। गासैबो राजखान्थि हान्जा, गासैबो समाजारि हान्जाफोरखौ जयै लिंहरनानै BTR एकर्डआवहाय माबाफोर गेना थालांदोंब्ला बेखौ रिभिउ खालामनायनियानो होन बा माबा मोनसे खालामनायनि होन दायित्वखौ बिथांमोना जों साफ्रोमबो सावरायलायनानै मावनायनि थाखाय खाबु दङमोन। खिन्थु बेखौ मावैखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना जे सासे राजखान्थिगिरिनि सिङाव थानाय इन्टारनेल आसामिसाव होनो साया मानुफोरबायदिनो मोनसे राजखान्थि गेलेदों। बेखौ जोङो हमदांनो हादों। बेनिखायनो जोङो बेखौ बुङा दिनै बर' थुनलाइ आफादखौ जोङो मान होयो, NBCCC खौ जोङो मान होयो। मानोना बेफोरो मोनफा मोनफा गोथार जोंनि समाजारि आफादफोर। खिन्थु बै आफादनि दैदेनगिरिफोरा गावसोरनि बिफानि सम्पति बायदि आफादनि मुं लानानै राजखान्थि गेलेनायखौ जों सापर्ट खालामा। मोनसे समाव अल क्लियार अपरेशननिफ्राय गोबां जोंनि NDB जोंनि बिदा गेदेरमोना सारेन्डार जादोंमोन। बै सारेन्डार ग्रुपआबो बावैसोनो हाबफैबावसिगोन। बावैसोनो बे एखे गोदानथार आरो बावैसोनो हाबफैबावगोन। सावरायग्राजों थाफानानै नासयजानाय, सोबख'जानाय, गादबजानाय बै जोंनि NDBनि माखासे गथ'फ्राबो गोबाङैनो हाबफैसिगोन। आरो बे 70% जोंनि बिदा गेदेर नाब्ला सारनि जा हानजानि गथ'फोर, बे गथ'फ्राथ' 70% हाबगोन अलरेडि जागायखाबाय। नोंथांमोना मोनखाबाय नोंथांमोननि चेनेलफोरनि गेजेरजोंनो। खिन्थु बेवहाय लिडारफ्रा फैनाय नङा। मानोना लिडारफ्रा बस्था सिङाव हाबनाय हाग्रामाजों सोना दोनजानायफोर गोजा। सियर जोंहा अपेन डर पलिसि दंखायो आरो बिथांमोना अलरेडि हाबबाय। बावैसोनो धीरेना गालागाथा जासिगोन। जोंना धीरेन सारा एखे गालागाथा जानायनि लामायाव फैबाय। बिथांनि आगसि आगदा जत्थ' मानसिफोर दङ बिथांमोना फैगासिनो दङ। गतिके नोंथांमोना साननैसो धर्ज नेथ'बाव। 70% होनदों, बेनिख्रुइ बांसिनबो जानो हागौ।